नबजित बसुमतारिया थांनाय 28 एप्रिलनिफ्राय गोमानानै दं। बाक्सा जिल्लानि बरबरी थानानि सिङाव थानाय 1 नं सैबारि गामिनि बिरेन बसुमतारि आरो रश्मि बसुमतारिनि 37 बोसोर बैसोनि सेथि फिसाज्ला नबजित बसुमतारिया एप्रिल दाननि 28 खालारनिफ्राय गोमानानै दं। बिफा बिरेन बसुमतारि बिथाङा फोरमायनाय बादिब्ला बिथांनि फिसाज्लाया न'निफ्राय थमथमा बागानपारा जौगाखां खोन्दोनि मावख'आव डिउटिनि थाखाय AS 28A6542 ग्लेमार बाइकजों ओंखारलांदोंमोन, नाथाय दिनैसिम न'आव गिदिंबोफिनासै। नखरनि बिमा बिफा बिदा फंबाय आरो अनजालि बिसिया फिसाय नबजित बसुमतारिखौ फैगौबा लामा नायनानै नेनानै दं। बिफाया फोरमायनाय बादिब्ला बिथांनि फिसाज्ला नबजित बसुमतारिया थांनाय 2 दानसोनिफ्राय खर' गाज्रि जानानै साननो हायै मोनसे थासारियाव दं होननानैबो मोनथिहोदों। गोमानायनि सायाव बरबरी थानायाव एजाहार होनाय जादोंमोनब्लाबो दिनैसिम जेबो खौरां मोननाय जायाखै होननानै बिफा बिरेन बसुमतारिया फोरमायदों। सोरबाफोर सुबुङा नबजित बसुमतारिखौ बहाबाफोर नुसनबायदोंब्ला हमना दोननानै गाहायाव होनाय जानबुं नङाव खौरां हरनो खावलायदों। ओरैनो फोरमायहरनो थाखाय बुंहरनो थाखाय खिन्थाहरनो थाखाय आं गोसो गोथारै खावलायहरबाय आरो न'खरनि दुखुफोरखौ नोंथांमोना मिन्थिनानै जोंजों लोगोसे हेफाजाब होफागोन होननानै आं आसा फारिनाय जाबाय। गोजोन्थों।